जाय बिथाङा सिगनेटरि प्राइम सिगनेटरि नाथाय बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ बिथाङा जों बायदि दिनै उदां अख्राङाव फैयाखै बिनि थाखाय गासै एनडिएफबि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों मुंख्लं नखरनि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों आरो जाय एनडिएफबिनि फेमिलि गासैबो दुखु मोनदों आरो जोंबो दुखु मोनदों नंगौ दासिमबो मोनजोबाखै दासिमहालागै फ्राय 400 मोनबाय 400सो नाथाय जों मोनथिदों बेनि गेजेरावबो 400नि गेजेराव जाय बिथांमोना सिकिउरिटि खालामदों बिथांमोना मोजां रोखोमै खालामाखै जायनि थाखाय 60% नंखाय एनडिएफबिफ्रा दिनै मोनदों होननानै जों खोनानो मोनदों जोङो बेनि सायाव दुखु मोननाया बेसो बे नंथारै एनडिएफबिखौ बोरै जों मुंख्लंनि लिस्टआव दोननो हानो आरो बिथांमोननि मुंखौ जों बोरै मुंख्लंआव जों लिरनानै दोननो बेनि थाखायनो जोङो मोनसे सिन्था खालामदों इउनाइटेड फराम अफ एनडिएफबि हिसाबै बावैसो दाननि गेजेराव फिन खेबसेबाव जोङो बिथांमोननि सायाव गेबेङै नायबिजिरगोन आरो बेनि सायाव जों सोर एनडिएफबि नि मुंख्लं नंगौ नङा जों बिनि सायाव मोजाङै नायबिजिरफिनगोन दिनैनि मेलनि गेजेरजों जों बिदि जेबो थांखि लायाखै जों दिनैसिम इउनाइटेड फराम हिसाबै दाजेननायनिफ्राय मा खामानि मावबोदों जों बेखौ जों फोरमायदों जों दासिमाव दिल्लीयाव खेबनै खेबथामहालागै जाबाय जे एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन एक्सग्रेसिया आरो बिनि अनगायैबो जब्स आरो स्पेशल रिक्रुटमेन्ट आरो एनडिएफबिनि अनगायैबो बर' इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे रिक्रुटमेन्ट दङमोन बेनि सायावबो जोङो सावरायलायदों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसननि खोथा आरो गुबुन गुबुन मोनथायफोरनि सायाव एनडिएफबिनि अनगायैबो बर' रायजो राजाफोरनि जि माखासे जोंनि सिमांमोन जि जोंनि सायाव फोथायनाय दङमोन बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बेनि गेजेराव जों सावरायलायदों आरो फोरमायलायदों जाफुंसार बानजाय आफाद दिनै दानाय जाबाय आरो बे बानजाय आफादनि आफादगिरिया जाबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो दा बिथांखौ मोननानै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना उदालगुरियाव जायफोर कनफारेन्स जायो बेफोर गासैबो जारिमिनारि जायो जोबोद जाफुंसार जायो आरो डिमाकुसि ओनसोलनि जारिमिना एसे आलादा रोखोमनि डिमाकुसिनि रायजो राजाफोरनि गोसोआ जोबोद साबसिन जोबोद मोजांसिन बिथांमोना गोबां खस्थ' खालामनो हायो बेनिखायनो नैबे फैबाय थानाय 2025 मायथाइनि बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरारि जथुम्मा बेयो थारैनो साबसिन जागोन आगोलनि जि रेकर्डफोर दङ बेखौ सिमफायजोबगोन मानोना रेकर्डखौ बानायनाय जायो सिमफायनो थाखाय बिथांमोना बेखौ सिमफायगोन जोंनि मोनसे आसा बियो आरो रायजो राजाफोरनि जि माने बिथांमोननि गोसो उत्साह उद्दीपना बेखौ नुनानै जों थारैनो माने गोमोदों आरो बेनि अनगायैबो गोबां माने सांबादिक नोंथांमोना बहाय फैदों नोंथांमोननि गेजेरजों जों लुबैदों जे गासैबो बाथ्राफ्रा हाइलाइट जाथों आरो बेवहाय जोङो जि जारिमिनारि जथुम्मा खालामोन जिहेतु बेवहाय जोङो गोबां बिथिङावनो सावराय आयदा लागोन गोबां गुबुन गुबुन बर' फिसाफोरखौ जों लेंहरगोन नेपालनि बर' फिसा बहाय फैगोन पश्चिम बंगनि बर'फ्रा बहाय फैगोन माने बेंगलनि बेजों लोगोसे जोंहा माने मेघालयनि जि बर'फोर बिथांमोना बहाय फैगोन जों बांलादेशनि जि बर'फोर बिथांमोनखौ जों लेंहरगोन बिनि अनगायैबो जोङो माखासे गोरों गोराफोरखौ लानानै फरायसाफोरनो आबादारिफोरनो जोंनि फोरोंगिरिफोरनो जों मा रोखोमनि माखासे फिडबेक होनो हायो बिनि सायाव जों हाबाफारि लागोन थारमाने नोंथांनि बायदिब्ला नैबे डिमाकुसियाव जागोन हाबाफारिया गुबुन थावनिफोरनिख्रुइ आलादा माबोरै जाथों जोङो जेरैबाबो नाजागोन आरो आं दहायनो बुंखादों जे रेकर्डखौ बानायनाय जायो सिमफायनो थाखाय जोङो आगोलनि जि रेकर्ड बर' थुनलाइ आफादनि बेखौ जों सिमफायजोबगोन बेवहाय आरो बेवहाय जोंहा फुरा बिसास दङ नोंथांमोननि जि गोसो रायजो राजानि जि गोसो जों दिनैनो हमनो हादों माने मुलाया बेसेबां गिदिर जागोन बेखौ बिलाइ गांनैयाव हमनो हायो होननाय बायदि जों दिनै बेवहाय हमनो हादों आरो कालारखौ थिग खालामनाय जादों नामा कालारखौ जोङो टेन्टेटिभलि जोंहा जानुवारि 2025 बेवहाय जोङो सानो थासारिया जुदि थिग थायोबा आरो जुदि मानिबा जाहोनाव जुदि सोलाय सोल' खालामनांगौब्ला बारा बिदि सोलाय सोल' जाया जोङो जानुवारिखौनो जों हमना लायो गोदान मोखाङै गोदान रुप लानानै दिनै जोंहा जोंनि गेजेरावनो जोंनि सानफ्रोमबो नुफ्लेबाय थानाय गर्जन सारखौनो देरहाहरहोनानै जोंनि नांगौ बायदि स्किमफोरखौ जों बिनानै मोननाय बा हिनजावफोरनोबो जोङो गोबां सुबिदा होनो हानाय बेफोरखौ जोङो नाजानो थाखाय दिनैनि गेजेराव आङो बयनिबो जानानै बे खोथाखौ एसे मेसेज होनाय जाबाय आरो आथिखाल मुगायावहाय खौरां बिजोङाव माखासे आइजोफ्राबो गाज्रि माबाजों एन्टि ससियेलनि माखासे रावफ्रा ससियेल मिडियायाव गोसारबाय थायो बैफोरखौ साबधान होनो नोंथांमोन खौरां बिजोङाव
बेखौथ' आं सानो जोंहा दानि बिजेपि सरकार सोलिबाय थानायाव बेफोरबायदिया बांसिन खाबु होनाय बायदि जानानै दङ, बांसिन खाबु फैगासिनो दङ। मानोना बै एक समाव एसे खम जाबायमोन, दिनै बे एक समाव खम जानायाबो हमनानै ला माखासे आबोबफोरनि होबथानायाव, माखासे जोंनि एबसु बर' फिसाफोर होबथानायाव खमानो जाबायमोन। खिन्थु दिनैनि गेजेराव नुबाय बिसोर एसे दुरबलथा जानाय लोगो लोगो जोंनि बर' फिसाफ्रा खारफालाय खारलायलाय, सोरबा गथ' गोनां सोरबा गथ' गैयै बेफोरबायदिया बारानिफ्राय बारा जानो हमबाय। आरो दिनै समाजफ्राबो बेफोरखौ बोराबनानै सोरखौबा रायनाय बुनायाबो बांगासिनो दङ। बिनि गेजेराव मोनसा मोनसि जालायनानै सोरबाया जेटबो लानानै खारफिनो। दा बेनिखायनो जोंनि सरकाराव जाहाथे बेफोरो दाजाथों, जों गोदान खाबु लागोन आरो गोदान बेफोरबायदिनो आफाद गोदान गोदानफोरनो जोङो माबा मोनसे सुबिदाखौ दिहुनना होना बेफोरखौ होबथानाय, अननाय, गोरोबहोनायखौ जों खालायगोन आरोखि। फैगोन एमपि इलेक्सननि थाखाय आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना माबायदि थासारि जानांगौ? जोंथ' दा बहुद मोजाङाव दङ, बहुद मोजाङाव दङ। आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनाव मोजांनिफ्राय मोजां मानसिफ्रानो फैगासिनो दं, खबर लागासिनो दं, हाबफैगासिनो दं। दा बेनिखायनो जों सानदों कंग्रेसआ गमामायैनो जोंहा एबाराव मोजां लाखिगोन होननानै जों सिन्थाधारा लादों आरो। नाथाय गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बुंदों कंग्रेसआ एकदम लास्ट थोदावबो गोग्लैया होननानै बुंदों, नाथाय बेनि बेलायाव नोंथाङा? जोंनि साननाय हनायावथ' जायफ्रा बुंदों बिसोरखौ जों नुफिनगोन होननानै आसा दं, बा जायफ्रा बुंदों बेफोरबो सानसे जोंनावनो हास्थायनानै फैगोन बायदि जों सिन्था खालामदों आरोखि। मानोना जोंनियाव दा साबसिननिफ्राय साबसिन खाबु फैगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन बयबो जोंहा गुबुनखौ दिनै कंग्रेस दोलोनि गेजेराव हाबनानै दंब्लाबो गुबुनखौ मोजां मोनाब्लाबो जोंहा गर्जन सारनि थाखायनो बयबो वेलकाम आरोखि। आइजो माहारिया मोजां मोनो। कंग्रेसनि माबा इलेक्सन समावहाय माबायदि बाहागो लाजानो लुबैयो आइजो माहारिखौ? आंथ' सानो दा जेरेखम परिबेसफ्रा बिराद गाज्रि, बेखौ लानानै जोंनि आइजोफ्रा जोंहा दानि नैबे जेखौ जोङो फसंनो लुगैदों सारखौ, जोंनि अननायावसो बेबो जागोन नालाय। दा बेनिखायनो लोब लोब जोंहा रायजो राजाफ्रा सानै हयै एबाराव जाहाथे निउ जोंहा लाबोथारनोसै होननानै सापर्ट होयोब्ला गाव गावसोरनो मोजां खाबु फैगोन होननानै आं आसा खालामो। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फैगौ बोसोराव बे फिल्म एवार्ड खुंनाय सिर'मनिखौ जोङो दिल्लीयाव खुंनो थाखाय बिथांमोननो प्रप'ज होदों आरो बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 1 करोड़ रां होगोन होननानै जों बुंदों। बेयो हयथ' 1 करोड़ जायाबो जानो हानाय, बे एसे बाराबो नांनो हानाय, एसे खमबो नांनो हानाय, बेखौ जोङो बे आफादजों सावरायनानै थिग खालामगोन। नाथाय बर'नि जि फिल्म बेखौ मुलुगनि मानसिफोरखौ दिन्थिनो थाखाय, मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनो थाखाय मोनसे सम फैबाय, अब्लासो जोंनि हारिया जौगालांगोन, आङो बेखौ मिजिंथियो। फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन। जोङो नाजागोन, मानोना हारिमुखौ नागारनानै जोंनि हारिनि सिनायथिया मालाबाबो आबुं जाया। बर' हारिनि हारिमुवानो गुबै, जोंहा जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु, बेजोंसो जोंनि हारिया थांनानै दङ। दा हारिमु होनना बुङोब्ला जोंनि गाननाय जोमनाय, मेथाइ खननाय, मोसानाय, दानाय लुनाय, जानाय लोंनाय गासैबो फैयो। दा फिल्म एबा ड्रामा बेफोरबो जोंनि हारिमुआवनो फैयो। दा बेनिखायनो बे बिथिंखौ जौगाहोनाया जोंनि सरकारनि बिबान। दा बेनिखायनो बेखौ जोङो सावरायनानै रेगुलार बेसिसाव बे एवार्ड सेरेमनिखौ खुंनो थाखाय बेसेबां रां होलांबाय थानो हायो, जेब्लासिम नांगौ जायो। मानोना मोनसे समाव बे आफादा गावबा गावनो स्ट्रं जाहैगोन, गोख्रों जाहैगोन। बै समसिम जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जों मदद होलांबाय थागोन। ধৰিছোঁ আৰু সেইখিনি অলৰেডি চেংচন হৈ আহিছে, এইখিনি কামো আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ। 25টা তেনেকৈ মঠ মন্দিৰৰ গীৰ্জা বা তেনেকৈ মছজিদৰ কামটো আমি কৰিম। আৰু আমাৰ অলৰেডি 40টা আকৌ অংগনবাড়ী, মডেল অংগনবাড়ী চেণ্টাৰ আমাৰ চিডলি সমষ্টিত নিশ্চয়কৈ আহিব বা প্ৰত্যেকটা সমষ্টিতো আহিব। এইখিনিও আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ। আৰু এনেকৈ আমাৰ যিটো সমমৰ্যাদা, সমবিকাশ, সম উন্নয়নৰ কথা কৈছে, যে তাত জাতি জনগোষ্ঠীৰ কথা নাই আৰু তাত কোনোবা জাগাত দিব লাগে নেলাগে তেনেকৈ নাই। আমি সম দৃষ্টিৰে, সম মৰ্যাদা দিয়ে আমি কামটো কৰিবলৈ লৈছোঁ। দেখা গৈছে যে প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বাধীন আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ আৰু অসমৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰে ৰাইজৰ লগত আছে। সম মৰ্যাদা, সমবিকাশ তেখেতসকলৰ নেতৃত্বত আমি দেখিবলৈ পাইছোঁ। সেইকাৰণে মোৰ দৃঢ় বিশ্বাস যে আহি থকা সময়ত মুখ্যমন্ত্ৰীৰ যিখিনি সপোন, সেই সপোন নিশ্চয় বাস্তৱায়িত হ'ব আৰু ইয়াৰে এটা নিদৰ্শন হয় এইটো। তো এইকাৰণে
ভাল লাগিল যে ইমান দিনে BPF-এ কৰিব নোৱাৰা কামখিনি আজি আমাৰ UPPL দলৰ ফালৰ পৰা অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা BTR চৰকাৰৰ ফালৰ পৰা এইখিনি কৰিবলৈ সক্ষম হৈছে। আশা ৰাখিছোঁ ৰাইজেই বহুত উৎফুল্লিত আজি যে তেখেতসকল যোৱা 17টা বছৰত পক্ষী ৰাস্তা তেখেতসকল দেখিবলৈ পোৱা নগৈছিল আৰু কৰিম বুলি প্ৰতিশ্ৰুতি বহুত দিয়া হৈছিল, কিন্তু সেইখিনি পূৰণ হোৱা নাই। আজি তেওঁলোকৰ আশা মনোবাঞ্ছা আজি পূৰণ হ'বলৈ গৈ আছে। তো ৰাইজৰ লগত আমি আছোঁ আৰু ৰাইজেও নিশ্চয়কৈ আজি উন্নয়নৰ ধাৰাটো দেখিছে আৰু শান্তিটো আজি BTR অঞ্চলত আহিছে, যাৰ কাৰণে আজি আমি কাৰণ উন্নতি হ'বলৈ হ'লে শান্তি নিশ্চয় লাগিব আৰু শান্তিটো আমি আজি BTR চৰকাৰে প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন চৰকাৰ অহাৰ লগে লগে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ যিটো দূৰদৰ্শী যিটো নীতি আৰু আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ যিখিনি মাৰ্গদৰ্শন আজি এই অঞ্চল শান্তি আহি গ'ল। শান্তি অহাৰ লগে লগে প্ৰগতি নিশ্চয় হ'ব, উন্নতি নিশ্চয় হ'ব আৰু এই উন্নতিৰ যিটো ধাৰা এই ধাৰাটো আমি অক্ষুণ্ণ ৰাখিব নিশ্চয় পাৰিম। সেইখিনি আশা আৰু ভৰসা ৰাখিয়ে আজি এই ৰাস্তাটো মই এই ঘৰামাৰাৰ ৰাইজৰ কাৰণে মই উৎসৰ্গা কৰি দিছোঁ।